नै बिसोरनो मोसाग्राफ्रा राउन्ड खेबबानो मोजां नुयो आरो खननै दंबावो दे जाबाय नै जाबाय दे जाबाय र' दे बारे हानाव दङ र' लाथ' जों जाबाय दे नै जाबाय दे जाबाय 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 दे स्टार्ट 1 2 3 गो खनब्रैसो खालामना दे नोंसोर गोसोआव साननानै 1 2 3 गो जाबाय दे सेकेन्ड होनायाव दङ नालाय दे रेडि रेडिखा स्टार्ट आरोबाव नै एसे गोजान गोजान सालायनांगौमोन औ नङाबा नांथारगोनथ' एसे गोजान थायाबा नोंसोरबो थायो थां दे नोंसोरबो थायो जेबो नङा नांगौबा बै थाना मिनिलाबायब्रा नोंसोरो नङा बिसोर थांदेरनानैसो सारो नङा नोंसोर थांदेरलाय जेबो नङा मिनि हैदेरलाबायजायो खाथियाव नङाब्रा दाहायसो थांगोन दे जाबाय दे सारलायदो दे माथो औ बानायफिनदो दे र' दे माथो फकास जायासै औ दे जाबाय दे दामदो दे एक दुइ र' जोखोग्रो दे थिन होनबा दे र' एक दुइ तिन जाबाय दे दामदो दे आंनाव नांफैगोन हैर सालायना होथारसै आं दे जाबाय दे दे बेहाय जोजायो दे औ जोबाय थाखादो दे दे आथिङा मिलाय दे ने रेडि दा 1 2 3 ला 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 जाबाय दे सुपारमेननि खारदोद्रा हिउ मालाय हाजो दे जालालै नै अखा जायोब्ला खनबैसोमोन जाबाय